Hello लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नै लोगोफोर, मैसो बेदर संनो नागिरदों आङो लोगोफोर। नै बेखौहाय एसे रुहरग्रोनानै माने माबानोसै आरो गोदानोसै। नै गोदाखानाय नङा नालाय, बायनानैसो लाबोदोंमोन दानि बावैसो। नै दायो रुहरग्रोनोसै आं, सारायाव होखाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ, इनिफ्राय बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो आरोना, अननानै। एसे रुदबनानै माबानोसै, गोदानोसै। ना सुनायसो इयो, बेदर रुनायसो नामा इयो? हा? ओं, बे बेदर माबानायसो। जाबाय नै आंना मैसो रुनाया। हाराया नै, हारा गुफुर बेसेबा गिदिर फैफाखादों हारा। संनोसै दानिया। नै लोगोफोर, आङो मैसो बेदरखौहाय गोदाखांनानै माने आरामसे सुनानै लाबाय। बेनिफ्राय नैबेयावहाय आङो मैसो बेदरावहाय नोरसिं होगोन आरो। नोरसिंखौबो आङो खाखानानै सुखानानै रेडि लाखाबाय। बेनिफ्राय नै पियास एरि हाखाजोब्बाय, सारायखौबो जानबाय नालाय। नै इथिंजाय दालि रुगासिनो दङ आङो। दाना पियासखौ होना होनोसै आं। मैसो बेदर होना होनोसै। बरिया मोजां संखानोसै आङो। मैसो बेदर जायैया बिराद गोबाव जाखाबायमोन जोंहा। जि आराम फिसा फिसा गोदादों नै आङो। फिसा फिसा गोदाबाथाय माने जानोबो मोजां जायो नालाय ना लोगोफोर। बेनिफ्राय माने गिदिर गिदिर गोदायोबाथ' माने जानो बारा मोजां जाया आरो, गिदिर गिदिर हाबाथाय ना लोगोफोर। दाना मस्ला मस्लि माबा माबि होलाबायनोसै आङो बेयावहाय। हालदै, संख्रि, बानलुफोरखौहाय होनोसै। जि आराम जारोम जारोम जालायनाय एवबाय नै आङो। दाना एसे मस्ला होना होनोसै आङो। गोथाव मोदोमखाबाय। दसे उनाव दै होना होनोसै। दाना नै लोगोफोर, आङो दै होबाय, दैखौ होखानानै लाबाय आरो। बेनिफ्राय नै नोरसिंखौबो होखाबाय आङो। खोबहाबना दोनसै दाना, बरिया मोनबाय थाथोंसै मोजांनो। हानहरसै। मोनबाय नै लोगोफोर, दानिया आंना ओंख्रि संनाया गोथाव जाखाबाय नै। मैसो बेदर आरो नोरसिंजों एवनाया। आयौ उखुन्दैया नै, जा गोथाव जाखाबाय। जानोसै नै लोगोफोर दानिया मैसो बेदरजों, बेनिफ्राय दालि ओंख्रि, बेनिफ्राय नै माबा गल निमु जानोसै। बरिया गोथाव गल निमु हाखावना लाबाय आङो। दालि ओंख्रि। बेदरखौ जानोसै दाना। बरिया जाखादों मैसो एवनाया। नोरसिं।
धेमाजियाव थांनो नागिरदों जोङो लोगोफोरा गुदनि लोगोफोरजों ज'नो आं भिडिअ बानायगासिनोसो जिरायथ' भिडिअ बानायबावदोंसो जाखांसिगोन मबाइल नायगासिनो दालि ओमफ्राय मैसो बेदर ओंखारसै नामा एसे भिडिअ ओंखारब्रा नै ओरैजाय फै गय जाग्रानि रायजोफोर ओमफ्राय ओंखारगोन होनलाय कमप्लेट र' जाखांसिगोन आं भिडिअ बानायबाय थानायावसो गावस्रा फन हरबायबा जिरायथ' र' ओइ गया बैयाव दंमोनहाय बाल्थिङाव हा ओं जायो र' दसेनो जेबो नङा नै लोगोफ्रा मैसो बेदरखौ जास्लाबबोनोनो मोनाखै आङो एकदम आथुर आथुर दिनैबो मोनांबाय हा दिनैनो नागिरदोंमोन अबाव दिनैया मालाय दखानाव थांनो नागिरदों फैसा लाग्राफ्रा जोंखौ जैमा लाथाबबाय थाबाय जानोबो माथो फिसालाया माथो थिगानो थांसै फैसा बेगसे मोनखागोन जों मोना खाना जाबावगोनसो जोङो फैसा मोनखांबाथाय लोगोफोर ओरैबायदि जाखागोन माने दिनै जायानो माला जागोन देवबाराव ना एकदम मोसाखागोन जोङो भिडिअ बानायगोन लोगोफोर नायबाय थादो माने खाना जानायखौबो एसे भिडिअ बानायगोन होनलाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन जागासिनो धेमाजि मोनफैबाय जोङो लोगोफोर नै लारि लारि जिरायना दङ नै ओरैजायबो सानो नै दानिया जोङो धेमाजियाव थांनानै मोनफैबाय आरो न'आवहाय इनिफ्राय जोङो नै दायो एसे फैसा लायनो थांदोंमोन नालाय गुदनि इनिफ्राय नै दायो बेखौहाय जोङो रानगासिनो दङ आरो नै लोगोफोर गासिबो ज'यैनो रानगासिनो दङ नै सानगासिनो दं आइयाबो सानबाय इनिफ्राय नै गासिबो नै सानगासिनो दङ फैसा बेसेबा बुरजा फैसा दै लोगोफोर नै नायलांबाय था